मा आयंआलाय आयं लाफाथि आयं हिनजावा थुरिबारियावसो रुवाथि सोंनो थांनो नागिरदोंमोन आयं नोंनोबो गालांखासै नामा आयं गालांदो बेयावनो हाब माबा बुरिसिन देलायलाय साबसिनसो नुलाय लांबायब्रा सोमखोर बिमा नोंखौलाय नंमारगौ बोरायफोर बुरिफ्रा नोंनि मुंखौ मागोना सोरगोनि अप्सरानि मुं बुरबुसिखौ दोनमाराखै गावखौनो दासो सेंग्रा गोरलै मोनखोना माखोसै नोंलाय बिहामजो बिजामादै मोननो हामलायनाय फिसाजो फिसाला थालायनानैबो हा गोसोखौ मानोथो बोराय होनानै लानांगौ फालाय ना नङा मोनले दादां नंथारगौ आयं गोसोखौ बोराय होयोब्ला देहाबो बोरायफायो नंखायनो गोसोखौ बोराय होनो नाङा आरो दाजाब देरहरबाव दे आयं बे खुमब्राया हानानै संदो दे आयं मोले दारजां आयं बे दाउला भेराया गोदानानै लाफाथिनो होदो आयं आगेन आयं सोमखोराबो दिनैनो थांफिनसिगोन हस्टेलाव क्लासआ सोलिफिनबाय नामा हा सोरखौथो सोंहैनो